ओइ दाउ ओइ मा जाखो थोस इदि अयनायथ' मावखायो नालाय आयै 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 सोर मा खालामहरखो लसलै खर'खौ एसे दांबानो नै माबायदि मावो दाउलाया थोत्तेरिका किंगुराबो गोसोम दहाय फुङावसो गिसिरदोंमोन ओइ नै आयौ बाला होबाय हनै है गैला थैबाय दां नांला नायलाय हगार थैबाय बियो आयै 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 दांनाङालै आयै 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 जि आराम गिसिदोंमोन दहाय फुङाव मा लसलै मानसिबासो बुंनो रोंगौमोन दाउ अमात बुस्थु जेबो बुंनो रोङा बिसोरो ओइ